नोंथांमोनखौ बे लकेल बर' भइस इउटुब चेनेलाव गासिबो बरायनाय जाबाय। नै दा मोसौ थुखैखांनानै दुगैखांना रेडि जाबाय गामियाव थांनोसै आरोना बैसागु बरायनाय हाबाफारि दंना अखानि थाखायनो माने गोबाव सम नेथ'नांबाय माने अखाया नै दा गैथ'वा बिनिबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। फाइनालि लोगोफोर मोनफैबाय जायगाया नै बै जराव बानायदों आरोना मोनफैबाय मोनफैनायाथ' बैसागु फोरबोनि जय गोदान बोसोरनि जय गोदान बोसोरनि जय गोदान बोसोरनि बेखिनियावनो से नं बैदिन्थिपुर गामियाव बैसागो बराय फोरबोनि जिथु हाबाफारि बे हाबाफारियाव आंखौ फिरफिला बिरहोनो थाखाय बिथोन होनायलाय आं जाब्लाबो जायाखैबाबो फिरफिलाखौ बिरहोबाय। बे फिरफिलानि ओंथियानो जादों जिथु गोमो गाब जोंनि बर' हारियानोमोनलायनो गोदो मंगलियान गोष्ठीमोन बेजोंनो लोगोसे दिनै जोबथा सैत्र मास बे सैत्र मासाव जाबाय गोदोनि दिनाव मोसौ मोसाजों हाल मावनानै जाग्राफ्रा मोसौखौ जोबोरैनो अनसायोमोन बेनिखायनो दिनैनि फोरबोखौ मोसौ थुखैनायजों लोगोसे मान होनानै बेजोंनो लोगोसे बैसागु होननानै बुंनाय बुस्थुआ जाबाय बैसागु माने आगुनि बैसागु एबा बोथोर जेरै गोदोनि दिनाव बैसागु समाव रावबो गैयाबा बेलेगाव सावफर दिदों 2022 मायथाइनि गिबि आगु बैसागु बरायनाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै जोङो बिथांमोननि मुङै आलारि बाथि फोजोंनो सानदों। बारियाव गय खान्दै जासिनायखौ माबोरै बावनो हानो गावनि होननानै मानोथो गोसो गान्दिया बोथोरा बारग'बा बैसोआ दैदेनबा संसारनि खोथाखौ माबोलाथो सानबावगो गिनायबो गैया साननायबो गैया मा जाखो नों सनाथि मैनाथि बिबारिमोन बारिमोन ओइ सैलायमोन आंनि खाथियाव फै ओइ आजा फैदो खुलुमसै नै जोंहा बे आइमोनखौबो लाबो ओरै फारि फारि लानानै फैबाय था Tidak jam-jam terbaik. जिउ गोलाव जाथों गासैखौ उनाव मावो जों मोसानानै जोङो जोंनि हारिमुखौ जों माब्लाबाबो जों फोथांना लाखिनो हानाय नङा बेखौ सिन्था खालामनानै मा खालामबाय
मोनसे माने बैसागु फोरबो हिसाबै एरियाखौ लानानै एरिया खुंनो हमबोबाय दा बेजों लोगोसे जोंनियाव एसे जौगाबोनायबो फैबाय आरो मिथिसार जाबोबाय थिग बिदिनो जोङो दिनै गामि गामिबो बे हाबाफारिखौ जोङो लाबोनो हमबाय आरो मोनसे खोथाया जाहैबाय जोंनियाव गेदेरफोरखौ सन्मान लानाय बे हाबाफारिया जोबोद खमायनो हमबायमोन बिनि थाखायनो जोंनियाव मा गेदेरखौ गेदेर होननानै सिनाया उन्दैखौ उन्दै होननानै सिनाया बेफोरबायदि जालांबाय थानो हमदोंमोन मानो होनबा मा जोङो दानि माखासे फरायसाफोरखौ नुनो मोनो एलपि स्कुलनिफ्राय बारग'नाय लोगो लोगोनो मा एलपि स्कुलनि मास्टारखौबो बियो बावगारलाङो मा सन्मान आरो मोनसे गोजोनथाव खौरांबाव बिथाङानो जोंनि गामियाव गिबिसिन बिए पास जादोंमोन बिए पास बिनि उनाव दङ मुसे कान्तेश्वर ब्रह्म LIC अफिसार सारखौबो लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय सनामालिखौ खावलायनाय जाबाय गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय बिनि उनाव दङ बिरसिं बसुमतारी मेडिकेल एकाउन्टेन्ट बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आफादनिफ्राय गुरैयै खावलायनाय जाबाय सारखौ नैबे पेन्डेल सिङाव फैनो थाखाय खावलायबाय लोगोसे बिनि उनावहाय दङ एलपि स्कुल टिचार सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय बिनि उनाव दङ मुसिमा मन्जुला बसुमतारी एलपि स्कुल टिचार बायदेवखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय बिनि उनाव दङ पुलिसरि गयारि वार इनचार्ज आब'निया साख्रिया देरलांगासिनो दङ मोनसेनि उनाव मोनसे दायो लखिमपुर मेडिकेल कलेजनि वार्ड इनचार्ज दानिया दङ प्रणब बसुमतारी दिल्ली पुलिस फैदोंना प्रणब बसुमतारी दिल्ली पुलिस फंबायखौ नैबे जौसाङाव फैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय प्रणब बसुमतारी फंबाया दिल्लीनि पुलिस मोनबाय माने दिल्ली पुलिस बिथांखौबो नैबे जौसाङाव फैनो थाखाय गुरैयै खावलायबाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय बिनि उनाव दङ कल्पना बसुमतारी रेलवे डिपार्टमेन्टआव मावो बिथांजोखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय निकेश बर' इन्डियान आर्मी रिटायार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय निकेश बर' इन्डियान आर्मीमोन रिटायार जाबाय दा जोंनियाव नुजाथिनाय दंबावो आलासि बिनि उनाव जोंजों महरै नुजाथिफैनो हाबावदों प्रदीप कुमार बसुमतारी रिटायार सुपारिनटेन्डेन्ट अफ रेलवे बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय आरो लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय आरोबाव जोंजों लोगोसे गोग्गोम बानेश्वर ब्रह्म बसुमतारी बिथांखौ
गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय बिथाङा दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मैखोम बाहागो लादों बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय बिजनेसमेन बिथाङा समाजनि थाखाय गोबां खामानि मावबोदों आरो लोगोसे बिजनेसमेनबो आरोबाव दंबावो जोंहा जोंजोंनो नुजाथि होनो हानाय बे खामानिखौ जाफुंसार होनाय आरोबाव सासे जोंना मैखोम दैदेनगिरि बिथां दंबावो मानगोनां मुस्रि जयचरन बसुमतारी बिजनेसमेन बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय लोगोसे बिथाङा जोंनि बर' समाजनि गोदोनि दैदेनगिरिबो बिबान लानानै दैदेनबोबाय थानाय मानगोनां मुस्रि जयचरन बसुमतारी सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बेखिनियावनो Saya